हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय आरोना लोगोफोर नै आं दिनैहाय हाबा जानो थांनो ओंखारदों आरोना लोगोनि बेनिफ्राय आङो लोगोफोर नेगासिनो दङ लोगो ओइथिंजाय फैगोन आरोना एकदमबारे गरम गरमबाबो उपाय गैया आरोना मा होनो लोगो हाबा जानो लिंबाय नालाय लोगोआ सासे जोंना हाबा जालायबाय नालाय ओमफ्राय दा हाबायाव लिंबाय थाङाबाबो उपाय गैया आरोना गरम गरमबाबो एकदमबारे गोलोम बोथोरबाबो नै गानफब जोमफब माने गाननानै एकदमबारे देलायनो फैबाय आरोना थांनो होननानै ओमफ्राय दा आङो लोगोखौ नेगासिनो दङ लोगोआहाय फैगासिनो दङ स' नोंथांमोनाबो आंनि लोगोनि हाबाखौ नायनो मा होनो गोसोब्ला इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो आरोना थ' नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थफाबाय थादो लोगोफोर गिफ्ट लानो थाखाय दखानाव हाबबाय Đấy mày, đấy, nó phải tao là. Anh用线了，这个是还是的啊，还是的。嗨，哦，对。